बे समाव आं राङापालि बाथौ थानसालि सिङाव दङ। राङापालि गामिनि गासै रायजो राजाया आमथि फोरबो फालिदों। बिमा बैसोमुथिनि फोरबो आमथि। मा संदों इयाव? लाब्रा केसारि। एबारनि आमथि फोरबोनि ना? बिथाङानो जोंनि राङापालि बाथौ थानसालियाव बेबारनि आमथि फोरबोनि केसारि होनायखौ बिथाङानो लादों आजावनानै। आरो बे बोसोरनि आमथि फोरबो फालिनायाव केसारि थालिसे दान होदो बिथाङा। बिथांनि मुङा खरगेश्वर बर'। जोबोद गोजोननाय थाबाय बिथां बाथौ साननिसिम। जय आफा बोराइ बाथौनि। आरोबाव जय आफा बोराइ बाथौनि। जय जय आफा बोराइ बाथौनि। जय।